बे गाहाय मावखुलि जोहोलाव बालिराम बर' बे नब्लाङाव जोंनि बिटिआरआव थानाय 30टा जि जातीय आफाद छात्र फरायसा आफाद दङ सिसि बिटिआरआव कअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन बिनि मोनसे गोनांथार जोङो सावरायनाय हाबाफारि लादों आरो गोलाव समनि उनाव बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जे जोङो जि 6 बोसोरनि सिगाङाव जि जोङो बे कअर्डिनेशन कमिटिखौ दादोंमोन गोजोन गायसननाय खौसेथि आरो जोंनि ओनसोलाव जाहाथे दाङाबाजि हिंसा हिंसिनि थासारि जाहाथे थाया आरो बेखौ गैया खालामनो थाखाय गासै जाति जनगोष्ठीनि आफादफोरखौ लानानै जोङो बेखौ दादों आरो दिनै जोङो बे गोजोन गायसननाय जोंनि इयुन सिसि बिटिआरनि सामाजिक भाबै सोलोंथाइ दिगाव आरो रांखान्थि दिगाव गुबुन गुबुन दिगाव हाबा मावलांनांगौनि थाखाय जोङो दिनै सावरायगोन। माखासे जोंनि रिजल्भ माने सुस्रांजानाय एजेन्डा दङ, माखासे एजेन्डाया सुस्रांजायाखै, बेखौ सुस्रांनायनि बेलायाव जोङो दिनै सावरायगोन। आरो लोगोसेयैनो थांनाय तारिखआव जि इन्सिडेन्ट बे दाङाबाजियाव जे जोंहा बर' न'खरबो खामबाय, सावथालनि आदिबासि न'बो खामबाय, बेयाव मानसिबो थैबाय, बेखौ जों गोथौयै थांनाय समाव जों दुखु फोरमायदों। खिन्थु दिनै जोङो जयेन्टलि बेखौ दुखु फोरमायगोन आरो बिनि सायाव जोङो थांखि आजावनानै बड'लेण्ड बिटिआर ओनसोलाव बा आसामावनो जा कुनु कारनाव जाहाथे दाङाबाजि हिंसा हिंसि एना एनि माहारियारि दाङाबाजि जाहाथे जाया बेखौ गैया खालामनो थाखाय जोङो दिनै थांखि लानानै जोङो हाबा मावलांगोन। आरो लोगोसे दा नैबे माखासे परिबेस परिस्थितिखौ नोजोर बोनानै गोबां माखासे खोथा बाथ्राफोरखौ जों गुवारै गोथौयै जों सावरायगोन आरो बयनिबो मतामतनि गेजेरजों सिसि बिटिआरआ उननि हाबाफारिखौ रनसायनानै जों आवगायलांगोन। बेखिनियानो सार जिहेतु बिसायख'थि फैगासिनो राजखान्थियारि आयदाखौ माबा सावरायनाय जादों। सिसि बिटिआरनि मजियाव फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोल आसामनि जे राजखान्थियारि थासारि आरो राजखान्थियारि बिथिं जोंनियाव बेबायदि जुदियाव थांखि गैया बे सावरायनायनि बेलायाव आथिखालनि आरो इयुननि परिबेस परिस्थितिनि सायाव बे थारैनो ओंखारगोन आरो बेखायनो जोंनि स्टेक हल्डार अर्गेनाइजेसनफ्रा मा मतामत लाखियो बेखौ जों बयखौबो खोनासंगोन आरो बे मतामतनि सायाव जोङो थांखि आजावगोन। गोजोन्थों।